खुलुमबाय स्टुडिअ आं दाय दं राजीब बसुमतारी एभिक्शन खालामनाय अखानायैनो बै जायगायाव जों न' लुफिननानै हैगोन आरो बे बाथ्राखौ सोर बुंदोंमोन नोंथांमोना मोजाङैनो मिथिखागौ। थांनाय साननैसो सिगां बिटिआरनि दाब दाब जायगायाव एबा ओनसोलाव आयेननि बेरेखायै हा आवग्रिनानै थानायफोरखौ एभिक्शन खालामनायनि नटिस फैदोंमोन आरो दायो सरकारा एभिक्शन खालामनायनिबो खामानि मावगासिनो दं। बेखौ नोजोर होनानै हाग्रामा महिलारि बिथाङा एभिक्शन खालामगोन जायगाफोराव थाङै दाब दाब जायगायाव नायदिंहैदोंमोन आरो बुंदोंमोन जुदि सरकारा एभिक्शन खालामो अब्ला अखानायैनो बै जायगायाव न' लुनानै हैफिनगोन होनना हाग्रामा महिलारि बिथाङा रोखा बाथ्रा बुंदोंमोन। हाग्रामा महिलारि बिथांनि बे बुंनायखौ जोंनि खौराङाव फिन लाबोफिननाय एबा गोसोखांफिननाय बाथ्रायानो जाहैबाय मैया चिरां जिल्लानि देवस्रि ओनसोलाव आयेननि बेरेखायै हाग्रा सिमफायनानै थाहैनायखौ होस्रांनाय जादों। नाथाय हाग्रामा महिलारि बिथाङा बै एभिक्शन जानाय जायगायाव न' लुनानै हैफिनिखौ नुना मोननाय जादों। हाग्रामा महिलारि बिथाङा खोथा होनानै खोथा लाखिनो हायैखौबो बे समाव नुनो मोननाय जादों। थारैनो अखानायैनो न' सिमफाय जाग्राफोरनो जायगायावनो न' लुना हैनो बाथ्रा बुंनाय रावा गावनि राजखान्थिनि लाबालाबनि थाखाय नामा? बेयो मोनसे गिदिर सोंथि जानानै फैदों। बे समाव फिन फोरमायनो नाजादो दे हाग्रामा महिलारि बिथाङा मोनसे समाव बाथ्रा बुंदोंमोन दि हाग्रामा महिलारि बिथाङा एभिक्शन खालामगोन जायगाफोराव थाङै नायदिंहैदोंमोन आरो मोनसे मेल जुथुमहैदोंमोन आरो बे मेल जुथुमनायाव गोबां बाथ्रा बुंदोंमोन आरो बे बाथ्राफोरखौ फिन नोंथांमोननि गोसोआव आं लाबोफिनदों। जुदि सरकारा एभिक्शन खालामो अब्ला अखानायैनो बै जायगायाव न' लुनानै हैफिनगोन होनना हाग्रामा महिलारि बिथाङा रोखा खौरांनि गेजेरजों फोरमायनायखौ नुनो मोननाय जादोंमोन। नाथाय बे समाव बेबायदि खामानि मावफिननायखौ नुनो मोननाय जायाखै हाग्रामा महिलारि बिथांखौ। हाग्रामा महिलारि बिथांनि बे बुंनायखौ जोंनि खौराङाव फिन लाबोफिननायनि गुबै जाहोनानो जाबाय मैयासो चिरां जिल्लायाव एभिक्शन एबा होस्रांनाय जादों। मैया चिरां जिल्लानि देवस्रि ओनसोलाव आयेननि बेरेखायै हाग्रा सिमफायनानै थाहैनायखौ हाग्रा बिफाना होस्रांनायखौ नुनो मोननाय जादों। नाथाय हाग्रामा महिलारि बिथाङा बै एभिक्शन जानाय जायगायाव न' लुनानै हैफिननायखौ एबा हैफिनिखौ नुनो मोननाय जादों आरो खोथा होनानै खोथा लाखिनो हायैखौ जों नुनो मोननाय जादों। मानो होनबा हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदोंमोन अखानायैनो न' लुफिनना हैगोन होननानै। हाग्रामा महिलारि बिथांखौ खोथा होनानै खोथा लाखिनो हायैखौ बे समाव नुना मोननाय जादों। मानो होनबा बिथाङा बुंदोंमोन अखानायैनो एभिक्शन जानाय जायगायावनो न' खानानै हैगोन होनना बुंदोंमोन। नाथाय बे समाव हाग्रामा महिलारि बिथाङा फेलें जादों। थारैनो अखानायैनो न' सिमफाय जाग्रा न'आवनो थांनानै न' लुना हैगोन होनना बुंनाय बाथ्राखौ दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा मावफुंनो हायाखै। मानो होनबा बेखौ जों बुंनांगोन हाग्रामा महिलारि बिथाङा राजखान्थिनि लाबालाबनि थाखायसो बे बाथ्राखौ बुंदोंमोन। ना देवस्रि ओनसोलाव बर'फोरल' एभिक्शन जानायखाय हाग्रामा महिलारि बिथाङा थांनानै न' लुना हैयाखैमोन नामा? गोबां दाब ओनसोलाव बर' नङै ओनसोलाव एभिक्शन जानो गोनां बाथ्रामोन। लोगोसे बर' जायगायावबो गोबां एभिक्शन जानो खोथा दंमोन आरो बेखौ सरकारा दा मावफुंनायनि थाखाय लाहार फाहार खालामगासिनो दं। थिग बेबायदिनो चिरां जिल्लानि देवस्रि ओनसोलाव मैया होस्रांनाय जादों। नाथाय हाग्रामा महिलारि बिथाङा गावनि खोथा होनाय बायदि अखानायैनो न' लुफिनना हैनाय बाथ्राखौ मैया हाग्रामा महिलारि बिथाङा दिनै मावफुङैखौ नुनो मोननाय जादों। हाग्रामा महिलारिया बिथाङा साननैसो सिगां मा बाथ्रा बुंदोंमोन एभिक्शन जानाय जायगायाव अखानायै न' लुना हैफिनगोन होननानै माबायदि बाथ्रा बुंदोंमोन जों मोजाङै मिथिना लानि। আমি কৈছো যদি প্ৰমোদ বড়োৱে আজিৰ দিনত ইভিকশ্যন কৰে তেতিয়াহ'লে মই অহাকালি আহি পাব এই জায়গাতে আপোনালোকক আমি পঢ়াবৰ কাৰণে এৰেঞ্জমেণ্ট কৰি দিব। যদি কৰে যেনিবা কৰিলে আজি কৰিলেও আপোনালোকে কোনো জাগাত যাব নালাগে, ইয়াতে থাকক। আমি বিপিএফ দলৰ পৰা আহি পেলাই আপোনালোকক এই জাগাতে বহিবৰ কাৰণে ব্যৱস্থা কৰি দিব। কোনো চিন্তা কৰিব নালাগে। কেনেকে ইভিকশ্যন হ'ব চুক্তিত স্পষ্ট লিখা আছে, সেই আইনগত সেইটো চুক্তিটো ভাৰতৰ সাংবিধানিকভাৱে স্বীকৃতি পোৱা চুক্তিটো প্ৰেচিডেণ্টে এপ্ৰুভ কৰা। এই BTC-টো 6 শিডিউলৰ আণ্ডাৰত চুক্তি হৈছে। सेरफांगुरियाव बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां।
सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजार शोरूमा फैगौ 25 सेप्तेम्बरनिफ्राय 29 सेप्तेम्बरसिम मेगा लन काम एक्सचेन्ज मेला खुंफुंगोन। बायगिरि बिथांमोननो आरसि इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजार शोरूमजों लोगोसे कसुगाव फेस्टिभ आउटलेट आरो सराइबिल फेस्टिभ आउटलेट ब्रान्च शोरूमावबो खुंफुंजानाय मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। पंका एन्टारप्राइज बाजार शोरूमा लोगोसे मोजां अफार लाफादेरदों। 5 लिटार पेट्रल फ्री, गंनि हेलमेट फ्री, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 2,000 रां केशबेक हरफिननाय जागोन आरो मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव बाइक बायगिरिफोरनो 1 बोसोरनि थाखाय 2 खेब फ्री वाशिं होनाय जागोन। आबुङै मिन्थिबावनो थाखाय 6003817191 9101547892 आरो 9101598021 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।